दा न'खरनि गासिबो जागोन नालाय बोरैबा मोनदों आरोना गिनाय बोरै जायो आङो एसे टेस्ट खालामनानै देखायगोन आरोना नोंथांमोननो इद्र' होननो नागिरदों माबा बिया सिगां इथिनाय सोरा इथिनाय दे होनसै दे एबार होननोसै दे 1 2 3 एबार बुंसै दे बुंनोसै हाय लोगोफोर गासिखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय आरो सिबिनाय जासि हरबाय नोंथांमोन जायफोर बिथांमोना आंनि चेनेलावहा गोदान प्लिज नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो लाइक शेयार कमेन्टबो खालामबानो जाबाय आरो बेल बाटनखौबो क्लिक खालामना होबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ होनायफ्रा नोंथांमोननियाव थाबै नटिफिकेसन सहैयो आरो नोंथांमोना थाबैनो आंनि भिडिअफोरखौ नुनो मोनो दे लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर दिनैहाय दिनैहाय आं संनो नागिरदों थास' बिबारजों आरो अमा बेदरजों लोगोफोर ओमफ्राय बोरैहाय सङो आं नोंथांमोननि एसे भिडिअनि गेजेरजों देखायलांनोसै लोगोफोर संनायनि स्टाइलफोरा एसे आलादा जाखायो गावबा गाव ओमफ्राय आंना एसे बेलेग आरोना आलादा स' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम दे नैबे जाबाय अमा बेदर लोगोफोर अमा बेदर लाबोदों आरोना बाजारनिफ्राय बेखौनो संनोसै अमाया जा मेजेमखा आयु जि थाव ओंखारखाबाय लोगोफोर ओमफ्राय आंना अमाया जि मोजां फ्राय जाखाबाय लोगोफोर दा आं बेखौ हावखांनानै ओमफ्राय बिनि थावआवनो थास' बिबारखौ संगोन आरोना लोगोफोर मेजेमनि थावआ मोजां जागोन ना गैलाना थास' बिबारखौ होबाय बेदरावबो एवख्रबना होयो सोरबा सोरबा नै सायाबो गोदौसिगोन आंहा ओमफ्राय नैबे फारसेथिंबा आङो दै गुदुं जानदों आरोना लोगोफोर आं थास' बिबाराव माने दै गुदुंसो होयो आरोना दैयाबो गोदौसिगोन सायाबो गोदौसिगोन लोगोफोर गोसोम साखौल' लाबाय थायो बायो आरो बेफोरखौ इसोर उपाय गैयियावसो दा जोंबो बिबाराव हरना लायाबा ai lại thì đâu lại ba mà ai lại thì nó lại ê cái áp vậy lại không thể số được sắp đầu sen xin rồi nè là thằng đó ai say mà biểu phi ra phải nè thằng máy ý thấy sự yến cái đó nè hi sự son nặng lắng nữa cô không thật cô không biết gì नै सायाबो गोदौसिगोन आंहा ओमफ्राय नैबे फारसेथिंबा आङो दै गुदुं जानदों आरोना लोगोफोर आं थास' बिबाराव माने दै गुदुंसो होयो आरोना दैयाबो गोदौसिगोन सायाबो गोदौसिगोन लोगोफोर ओमफ्राय फारसेथिंहाय आङो थास' बिबारखौ अमा बेदरनि थावआवनो एवख्रबगासिनो दङ आरोना लोगोफोर नैबे जाबाय मैथा गोखैबो होगोन आरोना आं थास' बिबारावहा ओमफ्राय मानजानो गियो नालाय मैथा गोखै एसे होगोन आरोना ओमफ्राय लोगोफोर आंहा सायाबो गोदौबाय खोमा ओमफ्राय दैयाबो गोदौबाय नै साया ग्लब ग्लब गोदौबाय दैयाबो गोदौबाय आं दा बे दैखौ थास' बिबारावहा ओंख्रियाव हैनोसै आरोना लोगोफोर ओंख्रिया नैबेबायदि जाबाय आं दायो दैखौ होफैनोसै आरोना माने अमा मेजेमजोंनो रुइजोबबाय दै गुदुंखौ होनाय लोगो लोगो ओंख्रिया जि ग्लाब ग्लाब गोदौबाय लोगोफोर आं दै गुदुं होबाय बेयावहा
ओमफ्राय दायो खोबना दोननोसै आरोना लोगोफोर जोंहा बाबाया बाजार थांदोंमोन नालाय ओमफ्राय नैबे मालपुवा लाबोदों आरो फिथाबो लाबोदोंमोन आरोना नै ओमफ्राय दायो साहा लोंसै आरोना ओमफ्राय आं नैबे ट्रेयावनो जमा लाबाय आरो न'नि गासिबो लोंगोन नालाय जेबो नङा लोगोफोर ओमफ्राय आं दायो साहाखौ हैनोसै आरोना लोगोफोर आङो ओंख्रिखौ माने गल' गल'है साखांबाय ओमफ्राय आं दायो बेयावहा माने अमा बेदरखौ होनानै होनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे जाबाय अमा बेदर गोरान फ्राय खालामना लानाय ओमफ्राय बेखौ आङो नैबेयाव होनोसै आरोना लोगोफोर लोगोफोर ओंख्रिखौथ' ओरैबायदि गोथाव जागोन साइजनि नुबाय आं लोगोफोर ओमफ्राय बोरै जागोन मिन्थिया आरोना लोगोफोर जि गोथाव जागोन बायदि नुबाय आं नोंथांमोननो देखायगासिनो र' लोगोफोर ओंख्रिया नैबेबायदि जाबाय आं अमा बेदर होबाय बेयावहा नैबायदि जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय एसे गोदौबावोब्ला आङो मैथा गोखैखौ होना होसिगोन आरोना लोगोफोर संनायाबा बोरै जागोन एसे गिनायबो मोनदोंहाय लोगोफोर माने गाव हौवा हिन्जाव जाबाला एसे आलदा जायो नालाय गोथाव नङाबाबो जानांगौ जायो ओमफ्राय दा न'खरनि गासिबो जागोन नालाय बोरैबा मोनदों आरोना गिनाय बोरै जायो आङो एसे टेस्ट खालामनानै देखायगोन आरोना नोंथांमोननो दायो ओंख्रिया गोदौगासिनो दङ लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि गरम जाबाय बोथोरा लोगोफोर आं गोलोमजोब्बाय नै ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संखांना खनसे दुगैबावनांसिगोन आङो नङाबा ओंखाम जानो हानाय नङा गरमदो ओरैबायदि गरम जाबाय मेंनायबो मोनबाय माने भिडिअ बानायबा ओरैबायदि खस्थ' जाखायो लोगोफोर माने भिडिअ बानायलाय केमेरा हमलाय संलाय माने ओरैबायदि एसे खस्थ' जायो दे लोगोफोर गोदौगासिनो दं ओमफ्राय आं दायो मैथा गोखैखौ होना लानोसै आरो लोगोफोर ओंख्रिया जा ग्लब ग्लब गोदौबाय लोगोफोर ओमफ्राय आं दायो मैथा गोखैखौ होनानै लानोसै बेबायदि गोदौबाय आंना ओंख्रिया लोगोफोर फाइनालि मोनबाय आरोना लोगोफोर आंना ओंख्रिया लोगोफोर ओमफ्राय माहाय माने टेस्ट खालामनानै देखायनोसै आङो जि गोथाव जामारदों ना जि गोथाव मोनबाय मेजेम जि गोथाव जाखादों आरो सेकेन्ड टाइम खनसे संबावगोन आं नोंखौ लिंहरगोन एबारबो ओरैबायदि गोथाव जाखादों लोगोफोर फार्स्ट टाइम संदों होननानै आं जि गिखादोंमोन माने माबायदि जागोन होननानै मोजाङासै मोदोम जाबाय इले मोनसेखौ कम्पेरा मालाय जारुवा जि जोम सुदो नै लोगोफोर बेस्रा गाबोननिफ्राय स्कुल खुलिसिगोन लोगोफोर ओमफ्राय जि सुदो गस्ला सुदो स्कुलनि इउनिफर्म सुदो उपाय गैया बिमायाबो आलासियानो थांलायबाय न'आव देवानिथार बिमाया आलासियानो थांलायबाय लोगोफोर दुगैनायनि सिगां आं थास' एसे हानानै लायखाबाय आरोना अमानि आदार रुनो थाखाय ओमफ्राय आं दायो नैबेयाव अर जानखाबाय नै ओइलाय थास'नि मा बुङो अमानि आदार थास' रुनो थाखाय आङो जानखाबाय आरोना लोगोफोर माने दुगैनायनि सिगाङाव बेफोर खामानिखौ मावना लायाबा लेथ्रा जायो नालाय ओमफ्राय आं दायो बेखौ रुनानै लाग्रोनोसै आरोना दुगैनायनि सिगां
दुगैखांबायहाय लोगोफोर ओरैबायदि गरम मोनबाय लोगोफोर मालाय मामाया जोंहा मददसाया बिबैजों बारान्दायाव उन्दुनानै दङ माने बारान्दायावबो फेन दङ नालाय ओमफ्राय फेनाव उन्दुगासिनो दं आरोना लोगोफोर जि गरमखा आयौ आयौ दा गरमाव थागोन जा फेनाव थागोन नामा आयौ गरम जाबाय मामाया जोंहा गरम जाबाय मामि गरम जाबाय मामा सुदानसै नामा सुदानसै ना हानो दांनो